시절에 있었던 브라. नोंसोर सानैया जोंजों खाजाबाय बेखौथ' जों मिथिगौ दाथ्रिजा नोंसोर सानैखौ जोंनि मानसिफ्रा गंफा गंफा सिखाव लानानै बेंजोब्बाय बेखौथ' जोंबो नुदों सिरिथा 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 नोंसोरखौ जोङो सिखा खंखाइजों खोमा हास'गोन सालाय हास'गोन गन्थं हास'गोन आखाइ दास'गोन आरो आथिं दास'गोन गोदना हास'गोन उदै हाफ्रुगोन बिबु बिखा दिहुनजोबगोन थुख्रा थुख्रा बेदर गोदानानै जों नोंसोरखौ सारायाव एवनानै जागोन आग्लायनायखौ सैमा अमा आरो सिगुनफोरनो जों रानना जों मानसि जाग्रा रायखसनावसो सफैबाय नामालै सोरां नों सोमखोर आरो नों सोरां नोंथ' सिआइडि मानसिसो आं गासिबो मिथिखागौ जेखि जादोआ नोंसोरथ' भेनिटि बेगाव थानाय कस्तुरि आरो डायमन्डनि थाखाय दैमालुनाव फैदोंमोन नाथाय खोनासं बे जिरादखौ नोंसोर मोना आंसो मोनगोन आरो आं माहाजोन जागोन मानोना बेखौ आं राघव सारनो 1 करोड़नि फानगोन आरो बे 1 करोड़खौ आं मोनोब्ला AK-47 सिलायफोरखौ बायगोन आं आरो जोंनि मानसिफोरनो राननानै होजोबगोन आंनाव पिस्तल गंसेल' दं आरो जोंनि मानसिफोरनाव दा सानैसोनावल' पिस्तल दं नाथाय जोङो सिलायजों मानसि गावथारा सिखा खंखाइजोंसो हाथारो बुथारो खना खना स्रोद स्रोद रावबो फात्ता मोनैनि सिलायनि सोदोबखौथ' मानसि थैयैनि सिगां मिथिग्रोखायो जेरै थाव थाव नै नै खारदो दाना गावथारग्रा खिबुक लानानै सिखा खंखाइजोंब्ला स्रोद स्रोद हाथारदो जेन' जेबो जायाखै सिरि हाथारखांनानै थाबायबोदो आराम दादागिरि सिखा खंखाइजों जेरै बारि बागान आरो हाग्रा एवस्राङो जोंबो जोंनि बिजनेसनि बेरेखाखौ दानस'यो हाथारो नोंसोर साननो हागौ नोंसोर बेवहाय माब्रै सफैखो नोंसोरखौ थगायनानै बरायनानै लाबोग्राया जाबाय नोंसिनि लोगोसो सोमखोर मानो खाजाखोब्रा आं गाबनो ओंखारलायलांबायलै नों गोमोदों नङासै आंखौ मानो खायाखिसै खोनासं आं दिल्लीनिफ्रायनो दावराव बसमोनजों गोरोबनानै फैखादों दावराव बस आरो राखावमोननो बे कस्तुरि आरो डायमन्डखौ हैनो हायोब्ला 50 लाख रां होगोननो आरो बिनिखायनो नोंसोरखौ आं दैमाल' थांबाय थानायखौ मिन्थिनानै आं लामायाव गाबज्रि हरफ्लादों जाहाथे नों आंखौ रैखा खालामनो होसोयै होसोयै बेयाव आन्दायो आरो जोङो नोंखौ बरायनानै बिसिम लानानै फैयो आरो ओरैनोब्लाबो नोंजों दिल्लीयाव मालायनि सिफि खन' खन' सिखाव खावनानै आङो अहानाय मोनखाबाय खुलुमबाय सार साला सैमा थगायसुला आं सैमा नङालै मानसिसो नङा होनबा सोमखोर नोंखौ आं गनाय मोनब्ला दानो थिक खालामगौमोन आं खिजाग्राम फिसा खिजाग्राया नोंसो आं नङा जानो खिफि जानो बियो मानो गाबखो उनाव मोनथिगोन मा उनावब्रा दानो मोनथिखानांगौ मा जाखो मा जादों हामबाय सिरि थादो
नोंसोरथ' आंनि मानसि जानानै मिथिनांगौ आंनि खाथियाव मिनिनो मोना होननानै खनबेसे बुंनांगौ नोंसोरखौ सिरसा होननानै खनबेसे खिथानांगौ आंनि जारिमिनखौ बिसोर जेनेब्ला गोदान मानसि दावरावनि मानसि बिसोरथ' मिथिया नाथाय नोंसोरथ' मिथिनांगौ बिसोरनोबो आं खिथागोन खोनासं बयबो आंनि मुङा मिनिया आं मिनिनो मोना मिनियोब्ला आंहा खैफोद जायो थैनोबो हागौ गोदोनो बे खोथाखौ आं बोसोरब्रैब्ला आंनि आइ आफाया आंखौ सासे सादुनाव नायहोब्ला सादुआ बुंदोंमोन बे गथ'खौ मिनिनाय रंजानाय जायगायाव दादोन नङाब्ला बियो थैगोन बिनिखायनो आइ आफाया आंखौ दुखु दाहा गोनां जायगायाव गारना फैदों बिनिफ्राय आं देरनानै हाग्रा हाग्रा थाग्रा जादों मानसि बुथुमनानै मानसि बुथारनायनि कन्ट्राक्ट लाग्रा जादों राखाव सारा आंखौ मबेबाबा फरेननो आंखौ लांनो नागिरदों ट्रिटमेन्टनि थाखाय आंनि बेरामखौ इंराजियाव माबा नाम बुंदोंमोन बावबाय आं जेखि जादोआ दिनैनिफ्राय नोंसोर रावबो मिनिनो मोनला जेथु खालामग्रा नै बे नोंनो आंहा मा दाय जाखो गोरा खिनायनि दाय नों फैनोब्ला फै बेखौ मा खिफिदेरनाय बेलाय नों खिफियामोनब्ला बिसोरथ' रावबो मिनियामोन आरो रावबो मिनियाब्ला आंहाबो जेबो जाया आं गोसो जानानै खिफियाखैलै गोरा खिफियानो गावनो हारसिं गलांखायो